संहरलाय संहरलाय माबा जाबोलायबाय नोंना लोगोआ सोर नोंनि लोगोना फिसाजो थै सैमाजों बिदि जानायलै सैमा सिथाय जालायदों थै मा आंलाय जालायदों आंलाय जालायदों नोंखौनो जालायदों सोंदों आङो हौवाजोंसो बारनो होलायदों ना माब्रा बेलाय होनदों आं थोद भिडिअ दाख्लाम लाय फैयाखै फैयाखै दाबो गावसिनि फन नाम्बारखौलाय आंनोलाय मानोब्रा सोर मानसिफोरलै फन हेल' नाम्बार एभ्रिवान बरायबाय आंनि मोनसे गोदान लाइफआव बयनिसिमबो इउटुब ना गोजोननाय फेसबुक जासिबाय दा आंनि इउटुब लाइभआवहाय ए बयखौबो बरायनानै लालायबाय गोजोननाय मोनदों एसे आसा खालामो बयबो मोजाङैनो दं बार अखा बोथोरफ्रा सोरनि सोरनि बोरै बोरै न'फ्रा जिहं फाहं जाखो जोंनिजोंथ' बारा अरजायाखिसै इसोरनि अननायजों इसोरा बिराद मोजां अनो जोंनि चिरां आरो चिरांखौ निसिमायावहाय चिरां माने अल चिराङाव अनजोबो बे नङा चिराङावबो जायगा दङ माने जोंनि फ्रा साइकेल बलजों समान समानल' गोग्लायदों आइयै थिंफ्राबो एंगारनायनोहाय एसे एफा गिदिरसिन गिदिर बांद्राय गिदिर गैयाना बांद्राय गिदिर फैयाखैना इसिना ना फैदों गिदिर गिदिर नै फैदों इसिनि गिदिर गिदिर फैदों नोंसिनिजों देरसिन फैदों औ जोंनिजों माने होमब्लाबो एफादेरल' गोलैदों आरोना बैग्रि फिथाइजों समान ओइ देरसिन है मै जलफि देरसिन आरो फिथाइ जलफि फिथाइजों जलफि समान फिथाइजों समान जलफि फिथाइजों समान गोलैदों नै एलसि मोननिजों ओमफ्राय दा जोंनिजोंहाय बारा गोग्लैयाखै आरो आंबो दा आं बेयावनो दङ देलायाखै ओंखायनो बाहाय थांखायाखै देलायालाबो मोजांखा देलायनायनि फिथाइ देलायियालाबो मोजां आं मोजाङा दुगैयाखै मोजांखा हाजार समाव पाउदार फुनलाबो फुनालाबो आं मोजांखा दुगैयाखै लोगोफोर दाबोन मोजाङा मोजांखा ओमफ्राय उन्दायिया उन्दायिखा हाजारखिया दाफबब्लाबो बे नाब्लेयानो नाब्लेखा मोजाङा मोजां दा जोङो बिथाङाबो ब्र'आबो मोजांखा हनै ओइ मोजाङा ससियेल मोजांखा मिडियायाव फैयालै ओमफ्राय दा बेबायदिनो आरोना ओमफ्राय दा मोजाङानो मोजां साबेसे फैदों फैलाय हो हेल' ब्र' बरायबाय नोंथांनिसिम ब्र' नोंथांखौ बरायबायसो दा नोंथांखौ बरायबाय नोंथांनिसिम बरायबाय होनब्लाबो जाबाय आरो ओमफ्राय 109 जन नायबाय नै दसेनो दङ बेयावनो दङ आं गाबनो ओंखारदोंलै लोगोफोर थाखा फैसा गैयिखाय एकदमबारे सोरबाफोर फन पे सोना हरला हामगौ नंदों आं फैसा गैया एकदमबारे ब्र' फैसा गैयाखौ खोन्थाना लानो नाङानो मानसिफ्रा नोजोर नाङो फैला मिथिबाय बर' मिनिया बर' फैल' नुवाखै नै फैल' जोंनि बर' एक्ट्रिसा नै नोंनि एक्ट्रिसा बा गलाल' नुखायो माथो गलाल' नुखायो ओमफ्राय जोंनि एक्ट्रिस फिसा सासे ओंखारदों आरोना नै नायनानै ला नै गलाल' आरोना नै देन्जार आरो मबाइल गोदान लायबावनायसोनो बिथाङा मालाय ससियेल मिडियानि फैसा जानो फैला दायो फैला दा फैलाव अबे फैलाव बर' फैलावसो फैलाव बर' फैलायबाय
सोर बेलाय सोर बियो फैलाव बर'आ होनहरदों सोर बियो होनो नै मा महर एलायलै सोर बियो होनो दा औ सोर बियो नों बबेनिमोन लायनो खोन्थार'। सोर बियो नों बबेनि ओमफ्राय आंथ' आंनि सिमानिनोलै फंबाय चिरांनि सिमा चिरांनि सिमा हाग्रामा ब्रिजजों दावखोबोनांगौ आरोना जोंना खैला मैलायानो खैला मैला गोलायो ब्र' खैला मैला आंबो ब्र'सो बे ब्र' हाय बाजै ब्र' होद हाय बाजै नङालै हाय बाजै नङा नोमबाजै नङा आङो नोमबाजै नङा नोमबाजैया बे नङा आंनि प्रफाइलाव नायलाय फेसबुक प्रफाइलाव नायलाय आंनियाव नोमबाजैया बे नङा बिथांनि बेगदारा ओइ नै खर'आव होनानै आखाइ ओरै होनानै जिरायगासिनो दं ब्र'आ ओमफ्राय आंना नोमबाजैया नोंखौ नायदों दङ आरोना बेबायदिसो आस्सा दाबो दा जोंनिया बेबायदि पक'रि जालायलायनोसै आरोना नै गोथावथार माथो आदा सफैबाय हाय आदा सना मा खबर हाय आदा सना मा खबर मोजां र' लयेल मोजाङैनो दङलै नोंथां ना फिसालायालाय माथो बोरायखा फैलाव फैलाबा लाय होनदों मोजां फंबाय नोंनिसिम रोजा रोजा आबौनाव नै जि बुरजा फैसा दङ मेथाइ जानो बिदे मोनसे जाबावनोसै दैगो लोंनोसै पकरिया दै गैया जोंनाव नंगौ दै गैयि जायगायावसो सफैफ्लांलायबायलै दै दङ मा फैदो लोगोफोर दस्रा रायज्लायनो वेलकाम अमा बायदि जाखायो फेसबुक पेजाव आपल'ड होगासिनो दंबावोसो नै बिथाङा एलसि बसुमतारी फेसबुक पेजखौ फल' खालाम लोगोफोरना एलसि बसुमतारी फेसबुक पेजाव बिराद मोजां माबाफोर नुनो मोनगोन आरोना बेबायदि ओमफ्राय नैबेनो नायनो हागोन बिथांनि प्रफाइला बेनो आरोना नाय प्रफाइला बेनो बिराद मोजां एलसि बसुमतारी दै फेसबुक पेज रिल्स बाहायो बिथाङा पेजाव बाहायो बिराद मोजां मोसानानै हगारो आरोना ओमफ्राय दा होनो हागोन लोगोफोरना ओरैबायदि नै फल' खालाम बयबो दा फल' खालामनांगौ दा जादोंलै जाबा रायज्लायनो बायो खालामना हो दे फैदो लोगोफोरना बयबो साब्रै लाइट होबाय आरोना नाय साब्रै लाइट होबाय फैदो लोगोफोर फैलावआ माबावदों आं दै गांबावबायलै नोगोरनो मिथिलायसै दहायनो थोनदोंमोन आं बावनानैसो नै बे ग्लासा बेंगलरनिफ्राय लाबोनाय जि ग्लासआ फसायखायो आं बेंगलरनिफ्राय लाबोनाय आं सिटसिखौनो आं दुगैयाखैना
लामा सेराव दङ आङो नै आंनिया अ माबाखौ माखौ बि बसुमतारिखौहाय माला लोगो हमहैगोनलै बि बसुमतारिया र' माबा खालि देवबार खालि फैगोन नामा फैगोन फैगोनदां गाव फैगोन होनदों आं लिंहरला फैगोन बियो दे देवबारावहायथ' आंहाबो गारि मोजाङा गैब्रबबायालै लायब्रबबायनोबो ओरैबायदि समयसा जाबाय लायोला माने कारजों लायगोन कारजों आरो टाइम मथे कारजोंला नों बेखौ दोनहैफिनलायनांगौ जागोन ना नों माजोंथो थांनांगौ बिदि आरो र' नायनि दे सिफ्रा थिसननानै फैदो है दुगैयाखै आं बेबायदिनो बयनिसिमबो गोजोननाय थाबाय आंबो दसेखिनि दाबसे जायगायाव थांनायसै लोगोफोर लाइभखौ दोनथ'नाय जासिगोन बेखिनियावनो उननि भिडिअआवथ' थाब लोगो मोनफिननाय जागोन दे लोगोफोर बाय बाय आङो लाइभखौ दोनथ'नाय जासिगोन दै बारा माबाया